गुड मर्निं लोगोफोर सोर सोरनिथिं बार अखा थांदो खोन्थाहरलाय नै जाहानाव गय बिफां बायजोबना दोङो बेखायनो आं र' सोर सोरनिथिं बार अखा थांदो खोन्थाहरदो कमेन्टथिं फांसे नै बायदो लोगोफोर जा बार गोसा फैखादों हराव नै नोंसोरथिं बिदि बायदोंना बायाखै बार अखा फैनानै एखेबारे बायलायनाय फैदोंना फैयाखै खोन्थाहरलाय कमेन्टआव नै ओइथिं बायबावदो अखा हाबा जागाया लेथ्राथार जायोलै आरो बारियाव बेसे बायबावदो मिथिया आरोना लोगोफोर नै बिथिं फांसे बायदो नै बिथिंबो फांसेबाव जाहानिया बारिया मोननै मोनथाम नालाय बेसे बायदो मिथिया आरो लोगोफोर ओ फिसा नङा गोदोरानो ना ओइ गोदोरानो दखन नैथिं आरो फांसे बायदो नै बे आरो बेलेग आं फिसाखौसो बायदों नंदोंमोन अ आरो बायबावदो दखन फांब्रै ओइनो खोनाखै नै जोंहानि फैलाय नै बिथिं फांसे बायबावदो ओमफ्राय लाय फांसेया इसानो जोंहानि एस' बायजोब्बाय दखन बे बारिनि बायाखैलासिनो थादो आरो नै गय बिफाङानो बायजोब्बाय लोगोफोर नोंसिनिथिं बार फैनाय ना जि गोसा फैखादोंमोन हराव एखेबारे हुर हुर होनलायथारदोंमोन बार बारनायानो लोगोफोर नै हांसो